गिबियावनो बयखौबो स्कलार्स टिउसन सेन्टार इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। बे भिडिअ'आव सावरायगोन मेथ्सनि माखासे गोनांथार कुइसनफोरनि सायाव, जायनाखि कुइसनफोरा गुबुन गुबुन साख्रिनि आनजादनि थाखाय जोबोद गोनां जागोन। बेखायनो नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलां, जाहाथे नायनानै बुजियो। आरो जुदि नोंथांमोनाहाय नायनानै मोजां मोनोब्ला भिडिअ'खौ लाइक शेयार खालाम। लोगोसे माबाफोर गोरोन्थि नुयोब्ला माबाफोर उसुबिदा नुयोब्ला कमेन्ट बक्सआव बुंहर। आरो बेजों लोगोसे जायफ्रा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बेवहाय जोंनाव दङ फार्स्ट नम्बर कुइसनावनो जे गंसे दिङाया 10 घन्टायाव 30 किल'मिटार मा जायो होनदों 30 किल'मिटार दाहारनि गोजौ फारसे आरो 40 किल'मिटार दाहारनि दिग फारसे थाङो। जे मा होनदों गंसे नाव बा दिङा ना, बियो मा जायो होनना बुंदों 10 घन्टायाव 30 किल'मिटारनि दाहारनि गोजौ फारसे आरो 40 किल'मिटार दाहारनि दिग फारसे थाङो। आरो मा जायो 13 घन्टायाव बियो दाहारनि गोजौ फारसे 40 किल'मिटार आरो 55 किल'मिटार दाहारनि दिग फारसे थांनो हागौ। दैमानि दाहारनि गोख्रैथिखौ दिहुननांगौ। जे ए बोट गोज 30 किल'मिटार आपस्ट्रीम एन्ड 44 किल'मिटार डाउनस्ट्रीम इन 10 hours. In 13 hours it can go 40 किल'मिटार upstream and 55 किल'मिटार downstream. Find the speed of the stream. जे जोङो मा खालामनांगौ, दैनि दाहारखौहाय बा दैनि गोख्रैथिखौ जोङो दाहारनि गोख्रैथिखौ जोङो दिहुननांगौ। जे बेवहाय मोननै दङ, मोनसेया जाहैबाय मा होनना बुंदों आपस्ट्रीम। बिराद गोनां दे बे कुइसनाहाय, माने बेबायदि कुइसनाहाय फैबाय थायो, मोनसे नङा मोनसे फैथारो। बिनिफ्राय दङ डाउन स्ट्रीम। आपस्ट्रीम माने बे जाहैबाय दैया, हमना लाबाय साप'ज दैयाहाय ओरै थांदोंना, दैयाहाय बे फारसेखै थांगासिनो, दैयाहाय हमना लाबाय दैयाहाय बेखै फारसे थांदोंना, दैनि दाहारा बेखै, अब्ला मा जागोन नावाहाय ओरै थांदोंना, माने नावाहाय मा जागोन दाहारखैसो दावखोदों। बेबायदिखौ मा होनना बुंगोन आपस्ट्रीम होननानै बुंगोन। होमबा बेवहाय बट ना, नाव। बेनिफ्राय डाउन स्ट्रीम माने बेवहाय ओंखारदों दाहारनि दिग फारसे थांनाय ना, दाहारनि दिग फारसे थांगोन बियो, माने दैयाहाय जेनेबा हमना लाबाय दैया बेखै बोहैलांबाय ना, वाटार, दैया बेखै बोहैलांदोंबा नावाबो मा जागोन बेवहाय बे फारसेखैनो बोहैलांगोन आरो बेबायदि। होमबा मिथिबाय जे आपस्ट्रीमा जाबाय दाहारा जेखै मादो, जेखै दाहारा फारसेखै थांदोंब्ला ना, दाहारनि उल्था दिगजों दावखोगोन बियो, दाहारनि साखैसो दावखोगोन। बिनिफ्राय आपस्ट्रीम आरो डाउन स्ट्रीमा जाहैबाय माने जेखैहाय ना, बेवहाय दाहारा जेखै थांदों नावाबो बेखैनो थांगोन आरो। बेबायदियाव जों मा लानो हायो, जे बेवहाय मा होनदों, जे हमना लाबाय बे नाव ना, नावा थांदों ना, हमना लाबाय नावाहाय बेबायदि थांदों आरो दै बेबायदिनो ओंखारलांदों ना, दैयाबो बेखैनो बोहैलांदों, जेनेबा दैया जेखै बोहैलांदों बेबायदिनो नावाबो थांदों। अब्ला बेखौहाय मा होनना बुंदों डाउन स्ट्रीम। बेबायदियावहाय जों लायो जे बी प्लास डाब्लिउ लागोन जों ना, बी प्लास डाब्लिउ बेवहाय बिसोर मोननैनि सोमोन्दोखौ आरो। बेनिफ्राय जेब्ला नावाहाय थांबायना बट, ओमफ्राय दैया जेब्ला ओरै फैनाय ना, दैनि दाहारहाय वाटार, बेबायदियाव मा जागोन बी माइनास डाब्लिउ, बेखौहाय बे सोमोन्दोखौहाय लागोन। होमबा गोसोआव लादो बे जाहैबाय आपस्ट्रीमबा माइनास लादो आरो डाउन स्ट्रीमबाथाय प्लास। होमबा जों दानिया बेखौहाय मावफुंदिनि ना, दानिया बेखौ जोङो मावफुंदिनि। जे बेवहाय मा होनदों 10 घन्टायाव 30 किल'मिटार दाहारनि गोजौ फारसे, माने बे जाहैबाय आपस्ट्रीम आरो नैबे जाहैबाय 44हाय डाउन स्ट्रीम। जेनेबा जोङो मा जागोन बेयो 44, बेवहाय लाबाय जोङो 44 लाबाय जोङो मायावहाय 44आ माने डाउन स्ट्रीम। मा लानांगोन जोङो बी प्लास डाब्लिउ प्लास, आरो बेवहाय मा दङ नैबे मोनसेया जाहैबाय 30 किल'मिटारावहाय आपस्ट्रीम माने दाहारनि फारसेहाय उल्था दावखोदों बियो ना, ओमफ्राय जागोन 30 बाय मा जागोन बियो बी माइनास डाब्लिउ। बेसेबां घन्टा नांदों बिसोरनो 10 घन्टा, होमबाहाय 10। ओमफ्राय साप'ज बेखौ जोङो 1 नाम्बार इकुवेसन लाबाय। नेक्स्ट आरो मोनसे दंबायो, मोनसेया जाहैबाय 55 किल'मिटार दाहार फारसे ना, दाहारनि फारसे माने डाउन स्ट्रीमावहाय मा होनदों 55 ना, 55 बेयो मा जादों 55 आरो बेवहाय मा जागोन बी प्लास डाब्लिउ, मानो होनबा डाउनवार्ड बे ना,
सरि डाउन स्ट्रिम बेनिफ्राय इयावहाय मा दङ नेक्स्टआवहाय मा दङ 40 मोनसे जाबाय 40 जाहैबाय मा बियो आपस्ट्रिम माने बी माइनास डाब्लिउ समान बेसेबां घन्टा नांगौ बिसोरनोहाय 13 घन्टा सापज ना दानायावहाय 2 नाम्बार लाबाय दानायावहाय जोङो नैबेसोर मोननैयावहाय ना बे मोननैयावहाय जोङो जेनेबा हमना लाबाय जे बेखौ जोङो बोखारनो नाजागोन बा केन्सेल खालामनो नाजागोन माबोरैहाय जे बिसोरनि गोजौआव थानाय बे 30 आरो 40 नि जोङो दुसासा लादो 30 आरो 40 नि जों मा लादो बेवहाय दुआसा ना 30 आरो 40 नि मा लादो जोङो दुआसा होमबा 3 आरो 4 नि दुआसाया मा जागोन 12 ना 12 होमबा बियो 10 आ मोननैयावबो दंखायो होमबा जों थोंजोङै 10 सानजाबदो अब्ला मा जागोन बिसोरनि दुआसायाहाय 120 मा जाबाय बिसोरनि दुआसाया 120 होमबा जों बेवहाय 120 मोननोबा बेजों मा सानजाबनांगोन जोङो 30 जों 4 सानजाबनांगोन आरो बे 40 जों मा सानजाबनांगोन जोङो 3 सानजाबनांगोन बेवहाय 3 सानजाबदोंबा जोंनियावबो सरि गोजौआवहाय 4 सानजाबबायना 30 जोंखौ माबा 120 मोननो थाखाय 4 सानजाबबाय इयावबो जों मा सानजाबनांगोन 4 सानजाबनांगोन आरो बेवहाय 3 सानजाबदों नालाय बेवहाय जों मा खालामनांगोन 3 सानजाबनांगोन बेखौ 4 सानजाबनो आगसिथिं 4 सानजाबदों नालाय आगदाथिंबो जोङो 4 सानजाबगोन बेवहाय आरो बेवहाय बे 13 जों बे 13 मोन ना बे 13 जों दानिया मा खालामगोन जोङो 13 जों बेवहाय मा सानजाबदोंमोन 3 सानजाबदों नालाय बेयावबो जोङो 3 सानजाबनांगोन होमबा नैबेथ' 120 जाखासिगोन ना जुदि लिरथारनांगौ लिरनोसै मा जागोन बेवहाय दाना मा जाबाय नैबेयावहाय ना 4 जों बेखौ सानजाबदो सानजागोन 16 176 b प्लस w ना बेवहाय प्लास मा जागोन 40 जों बेखौ 120 b माइनास w समान ओरै मा जागोन 40 नेक्स्ट दानिया मा दङ नैबे मोनसे लाइना जोब्बाय ना बे मोनसे लाइनाहाय नैबे मोनसेखौ बानायनोसै बेवहाय दङ दानिया 3 जों 50 खौ सानजाबदो 3 जों 50 खौ सानजाबा 15 115 16 165 b प्लस w ना प्लास मा जागोन 40 जों 30 जों 120 b माइनास w समान 13 जों 3 जों मा जागोन बेयो 39 बे जाबाय जों बेखौ मोनबाय ना दानिया नाय इयो 120 माइनास b माइनास w आरो 120 b माइनास w बिसोर मोनसे एखे बिसोर मोननैखौ जों मा खालामनो माइनास जेब्ला माइनास खालामगोन सिनाहाय सोलायगोन बेयो ना बेवहाय माइनास जागोन बियो ना होमबा माइनास खालामबा बिसोर मोननैजों प्लास माइनास केन्सेल दाना 176 निफ्राय जोङो 165 माइनास खालामबा बेसेबां जागोन बियो 11 b प्लस w ओरै मा थाबाय इयाव समानसिन 40 निफ्राय जोङो मा खालामनांगोन 39 माइनास खालामबा 1 होमबा जों बेखौहाय मोनबाय ना मा खालामदो बेवहाय b प्लस w जों 1 सानजाबबा b प्लस w आरो जों मा जाहैगोन 11 होमबा जों बेवहाय मोनसे जोङो समानथाय मोनना लाबावबाय जों बेवहाय मोनसे मोनबावबाय जोंना b प्लस w नि समान 11 मोनबाय बे जाहैबाय आपस्ट्रिमनि बेहाय सरि डाउन स्ट्रिमनि दानिया जोङो बेवहाय आरो मानि दिहुनना लादो आपस्ट्रिमनि दिहुनना लानोसै जों ना बे जाहैबाय डाउननि दानिया जोङो आपनि दिहुननानै लानोसै जोङो फार्स्टआव मा मोन्दोंमोन लायो नैबेयावहाय ना फार्स्टआव जों मोन्दोंमोन बेखौ 44 बाय मा मोन्दोंमोन b प्लस w प्लस 30 बेवहाय मा दंमोन b माइनास w जानांगौ ना मानो होनबा इयो आपस्ट्रिम ओमफ्राय मा दंमोन 10 दाना जों बेवहाय b प्लस w नि मानखौ फज'दो 11 बेवहाय जोङो 44 बाय मा मोनगोन 11 प्लस 30 b माइनास w माने 1 आवहाय जोङो इकुवेसन 1 आवहाय बेखौ फज'बाय आरो ना b प्लस w मोनखौ बेयाव मा जागोन 10 खौ लिरना लाहोदोनखानि नाबो दा बावगोन ना एमाव दङ b प्लस w 11 जाबाय बेयो दानियावहाय 11 जों दानबा 4 ना 11 जों 44 दानबा 4 जों ओरैजाय हरोब्ला 4 खौ आगदाथिं लांबा मा जासिगोन माइनास होमबा 30 b माइनास w इकुवेल टु माइनास होमबा मा जासिगोन इयो मा जागोन आगदाथिं थांनानै माइनास 4 जासिगोन ना मा जागोन बे 6 जों 30 दानबा 5 होमबा b माइनास w नि माना बेसेबां जागोन बेवहाय 5 जाबाय बेयाव मा जागोन b माइनास w इकुवेल टु 5 मानि दाना माखौ दिन्थिनो बेवहाय स्पिड अफ स्ट्रिम दैनि दाहारखौ दिहुनथिनो ना बेवहाय होमबा दाना नैबे मोनसेखौ मोनबाय ना दाना जोङो बेवहाय आपस्ट्रिम आरो डाउन स्ट्रिमनिखौ मोनबाय जोंना दानिया मामोन बेवहाय खनसे लिरफिनसै
b प्लस w जाहैबाय डाउनस्ट्रीम आरो b माइनास w समान दानि जिनाखि मोनदोंमोन मा मोनदोंमोन लायो बेवहाय 5 ना 5 मोनदोंमोन। दानिया बेवहाय जोङो दैनि दाहारखौ दिहुननांगौ ना, होमबा जों बेवहाय बेखौ मा खालामदो जोङो प्लास खालामबो मा जागोनलाय प्लास खालामदो बा माइनास खालामबाबो जायो, प्लास खालामबा मा जागोन प्लासआ प्लासआनो जागोन माइनास सरि बेवहाय जोङो प्लास खालामब्ला माइनासखौनो खालामगोन जों ना, माइनास खालामग्रोना लानोसै, प्लास खालामबाबो जेबो नङा, माइनास खालामबा सिदा सोलायगोन इ माइनास इ प्लास, बा बिजों बि केन्सेल थांगोन इ प्लास जागोन नैबे प्लास जागोन माइनास खालामनाय लोगो लोगो माइनास माइनास प्लास जागोन नालाय, होमबा 2w होमबा इ मा जागोन माइनास बेसे जागोन इ 6, होमबा 2 जों बेखौ दानोबा बेसे जागोन 3, होमबा w इज इकुवेल टु 3, होमबा माया जाबाय दैनि दाहाराहाय दा स्पिड अफ दा स्ट्रिम इज मा जागोन 3 किल'मिटार पार आवार। जुदि बेवहाय आरो नाउनिखौ बुंनायमोनबा मा जासिगोन बेवहाय, जुदि नाउनिखौ सोङोमोनबा ना, नाउनिखौ सोङोमोनब्ला ओरै खालामबानो जाबायमोन बेवहाय बेखौहाय माइनासजों खालामदो, बेखौहाय जेरै दं ओरैनो ना, इजों w केन्सेल खालामदो, बेवहाय माइनास गैया ना, नैबे माइनासआ गैया, दानिया होमबा मा जागोन 2b बिसोर मोननाया मा जागोन होनबाथाय 16, होमबा 2 जों 16 खालामबा मा जागौमोन 8, होमबा b इज इकुवेल टु 8 किल'मिटार पार आवार जागौमोन आरो ना, जुदि नाउनिखौहाय माने दिदोमनानो दिमोल दैयावहाय माने जुदि नाउनि दाहारखौ सोङोब्ला 8 किल'मिटार पार आवार जागौमोन। नेक्स्ट मा दङ, नेक्स्टआव दं बेवहाय हासा थालायाव थानाय गंसे टावारनि सायख्लुमखौ मोनदों हासा थालायाव थानाय गंसे टावारनि सायख्लुमखौ साननि जौगानाया 60 डिग्रीनिफ्राय 30 डिग्री जायोब्ला 40 मिटार लावसिन मोनो, टावारनि जौथायखौ दिहुन। जे मा होनदों गंसे टावार ना, टावारनि सायख्लुमखौ मा जायो, बे हमना लाबाय बे गंसे टावार, बेखौ मा जायो सायख्लुमखौ सिगाङावहाय मा दंमोन बियो 60 डिग्रीमोन, बे 60 डिग्रीनिफ्राय बियो मा जादों बारायनानै बेवहाय ना, बारायहोनानै मा जादों बेवहाय 30 डिग्री जाहैबाय सायख्लुमाहाय ना, बियो बिनिफ्राय मा जाबाय बियो बिनिफ्राय बेसेबाङावहाय ना मा जायो नोङो 40 मा होनो 40 मिटार लावसिन जायो ना, होमबा बिनिफ्राय माखौ दिहुननांगौ, नैबे टावारनि जौथाया बेसेबां बेखौहाय जोङो दिहुननांगौ। जे जोङो जेब्ला जोङो मा जायो बेवहाय 60 डिग्री जेनेबा साप'ज बेथ' खना जाखाबायना, जुदि बियो 60 डिग्री जायो अब्ला जोङो मानखौ बेखौहाय मा लानो हायो, जों बेखौहाय 60 डिग्री जायोबाथाय बेखौ 2 बेखौ 1 आरो बेखौ मा लानो हागोन जोङो √3, होमबा जोंनि बेवहाय नैबेखिनिया मा जाना दङ 60 डिग्री जाना दं, नैखौ जों मा लागोन जोङो x ना, आरो नैबे 2x लाबाय जों, गासै होमबा बेसेबां जागोन बियो 3x ना, 3x बेखौ मोननै राहायै बानायगोन 3x जागोन। बेनिफ्राय बेवहाय नाय 60 डिग्री जायोबा मा जायो नोङो, जे जोंनिया नैबे √3 बेखौ जों मा हमना लासिगोन, नैखौ जोङो √3x फैदो दे सावगारिखौ मोजाङै आखिफिननोसै, हमना लाबाय साप'ज बियो 60 डिग्री मोनसे बारायफिननाय ना, नैखौ जों 60 डिग्री लाग्रोनोसै, बेयावहाय मा जागोन x, नैबेथ' 2x, टटेल मा जासिगोन बेयो 2x आरो x जों 3x, बेखौ जोङो हमबाय 3√x, नैबेथ' 1 जायोमोन नालाय 1 जों x जाबाय x ना, बेखौ x लाबाय जोङो, दानिया मा जायो जोङो बेखौ दिहुननांगौ, नैबेखौ बेजों सोमोन्दो थाबा मा जागोन होनबा जोंनाहाय पारपेन्डिकुलार √3 बाय मा जागोन बियो 1, √3 बाय 1 होमबा मा जागोन बियो, जों लाबाय √3x बाय 3 सरि √3 बाय x लाबाय जों ना, दानिया 30 डिग्रीआव मा जागोन, 30 डिग्रीआवबा मा जायो, नैबे 2 जागोन, नैबे √3 आरो 1 1 बाय मा जागोन बियो √3, दाना जोङो बे √3 गाहायनिखौ रानजोबथा खालामनांगौ, गाहायनिखौ रानजोबथा खालामनांगौ मा जागोन जोङो मा खालामनांगौ, नैबे √3खौ खोमोरनांगौ, होमबा मा जागोन √3 होमबा √3 जों √3 सानजाबा 3, गोजौआवहाय √3 √3x गाहायावबो x, बेयाव मोनबाय जोङो √3x आरो √3x खौ मोनबाय जों ना। दानिया बेवहाय मा होनदों, बेवहाय जे नैबे 2x नियाहाय ना, नैबेनि माना बेसेबां होननानै होनदों बेवहाय 40
लावसिन जानायावहाय 40 ना 30 डिग्री सिमावहाय बे 40 जाहैदों होमबा 2x नि समान बेसेबां दं बेवहाय 40 डिग्री ना 40 डिग्री होमबा x इक्वल मा जाबाय 20 दाना 20 जाबाय होमबा जोङो बेवहाय मा होनदों जों माखौ दिहुननांगौ जोङो दानियाहाय नैबे नि मानखौ दिहुननांसिगौ होमबा बेखौ मा मोनगोन जोङो √3x होमबा 20 मोनबाय जों x नि मानखौ होमबा √3 into 20 इक्वल मा जासिगोन 20 √3 मिटार माबाया जागोन अपसन नाम्बार डि आहाय जासिगोन एबा जोङो नैबो लानो हायो जे जोङो नैबो दिहुननो हागोन जे बेयो मोनसे बेबायदि लाखिबायना बे 60 डिग्री आरो 30 डिग्री होमबा सापज हमबाय बेखौहाय x हमबाय नैबे मा जाबाय 40 माने x मा जागोन 40 प्लस x एबा x प्लस 40 दानिया जोङो मा जाबाय बेवहाय नैबे 60 डिग्री ना 30 डिग्री जाबाय जोङो नैबेनि मानखौहाय दिहुननांगौ होमबा जोङो बिनि मानखौ दिहुननानै जोङो बेवहाय मा जागोन जे नैबे मोनसे आखान्थिथाम खनाथि आखान्थिथाम आरो नैबे मोनसे खनाथि आखान्थिथाम ना बा बेवहाय जों मा खालामनो हायो नैबेखिनिखौ लायोबा मा जागोन बेवहाय बियो x आरो बियो मा जाना दङ हमना लाबाय x लाला जेनेबा हमबाय सापज बेखौ जोङो h हमबाय जेनेबा ना जौथायखौ h मा जागोन बेवहाय 10 60 डिग्री 10 मा जायो पारपेन्डिकुलार बाय बेस पारपेन्डिकुलार h बेसआ जाबाय x होमबा बेवहाय मा जागोन 10 60 डिग्री माना मा जायो 10 60 डिग्री मानाहाय √3 इक्वल टू h बाय x जाबाय बे मोनबाय जोंना दाना नेक्स्ट मा जाना दंबावो बेवहाय ना बेवहाय मा जाना दंबावो दाना h जाबाय ना नैबे मा दं टटेलाहाय 40 प्लस x एबा x प्लस 40 जाना दं माने बे जरा 30 डिग्रीखौ लायोबा मा जागोन बेयो 10 30 डिग्री h बाय x प्लस 40 बा 10 30 डिग्री माना 1/√3 h x प्लस 40 एसे दिगदार जाबाय ना जायगाया एसे फिसाद्राय जाबाय दिगदार दाना मा मोनबाय जोङो बेवहाय 1/√3 दाना जों दहाय मा मोनबाय मा मोनदोंमोन सिगाङाव h x इक्वल टू मा मोनदोंमोन जोङो √3 मोनदोंमोन ना बेवहाय x नि मानखौ लायोब्ला मा जागोन जेब्ला x नि मानखौ लागोन होमब्ला मा जागोन बेवहाय ओरैजाय h बाय √3 जाहैगोन ना होमबा x नि माना मा जासिगोन x नि माना जाहैबाय h बाय √3 होमबा जों बेखौहाय दाना x नि मानखौ फजनसै x नि जायगायाव होमबा 1/√3 समान h x नि जायगायावहाय h बाय √3 प्लस 40 दानिया बेवहाय मा मोनबाय बेखौ जेब्ला जों राननायखौ सानजाब खालामगोन जोंना मा जागोन बेलाय h बेखौ बानायनायनि सिगां जों एलसिएम लाग्रोनोसै ना h बेवहाय h प्लस 40 √3 जागोन बियो आरो मा जागोन √3 नेक्स्ट दानिया मा जागोन 1/√3 समान नैबे √3 हाय गोजौ सानजाबसिगोन √3 into h जाबाय बेवहाय मा जागोन h प्लस 40 √3 दाना गाहायनिजों गोजौनि सानजाबसिगोन गोजौनिजों गाहायनिजों ना होमबा √3 जों √3 सानजाबा मा जायो जोंनि सानजाबसिगोन होमबा √3 जों √3 सानजाबा 3 h इक्वल टू h प्लस 40 √3 दानिया मा मोनबाय बेवहाय h आथ' ओरै माइनास जाफैगोन आगसिथिं लाफैबा होमबा 3h निफ्राय h थांखोबा 2h 40 होमबा 2 जों रानबा सरि 40 आरो नैबे दं बेना √3 40 √3 40 खौ 2 जों रानबा 20 √3 एन्सारा मा जागोन 20 √3 अपसन नाम्बार डि बेबायदिहायबो बानायनो हायो नेक्स्ट बेवहाय होनदों जे फारियै मा दं बेवहाय फारियै 6 सेन्टिमिटार 8 सेन्टिमिटार आरो 10 सेन्टिमिटार सखावनि धातुआरि दुलुरफोरखौ आवलिहोनानै मोनसे गथा दुलुर बानायनाय जाबाय सोमजिनाय दुलुरनि सखावखौ दिहुन जे बेवहाय आवलिहोदों होनबा मा जागोन बेयो रोजा गासैखौ लानानै बानायनांगोन जों ना होमबा बेवहाय नाय जे हमना लाबाय सिगांनि गासैखौबो बेवहाय 6 8 10 बिसोरखौ गलि होजोबनानै मोनसे ज' बानायदों ना ज' बानायदों होमबा बैसिनि रोजा गासैया बेवहाय गासिबो ज' रोजा गासैजों मा जागोन समान जागोन मोनथामनि रोजा गासैया नैबे गोदान जानाय दुलुरनि रोजा गासैनि मा जागोन बे समान
होमबा जों मा मिथियो दुलुरनि रोजागासे दिहुननायनि फर्मुलाया जाबाय 4/3 पाइ r क्यूब बे जाबाय गोदान सोमजिनाय दुलुरनि रोजागासे दानिया 6 सेन्टिमिटार सखावनि दुलुरनि रोजागासेया मा जागोन 4/3 पाइ सखावमानि मा r ना बेयाव मा जागोन 6 क्यूब बिनिफ्राय मा जागोन प्लास 4/3 पाइ इनटु 8 क्यूब प्लास बेयाव दङ 4/3 पाइ इनटु 10 क्यूब दानिया बेवहाय नाय गासिबावबो 4/3 पाइ दं नामा बेखौ दानजोबदो जोङो ना गासिखौबो जोङो केन्सेल खालामदो माने कमन लायोबाथाय बियो मोनसेयावनो फैगौमोन नालाय अब्लाबो दानदा बेखौहाय ना जुदि बेखौहाय ओरै कमन लायोबा कमन लायालासिनो दाननो हागोन मानो होनबा बेखौ खनसेनो गासिखौबो दानजोबनो हायो आरो कमन लायोबा जुदि कमन लायोबा मा जागोन बियो 4/3 पाइ याव मा जागोन 6 क्यूब प्लास 8 क्यूब प्लास 10 क्यूब बेबायदि ना होमबा बेजों बेखौ केन्सेल जाबाय ना कमन लायाबाबो जाबाय दाना मा थाखो r क्यूब दानखांनायनि उनावहाय मा थाबाय r क्यूब मा थाखो बेवहाय मा थाबाय r क्यूब 6 क्यूब प्लास 8 क्यूब प्लास 10 क्यूब ना होमबा r क्यूब समान 6 को क्यूब खालामबा 126 प्लास 8 मोनथाम माने 6 मोनथाम आरो बेवहाय 8 मोनथाम 512 प्लास बेवहाय 100 मोनथाम सानजाबबा लाथिख' मोनथाम जागोन बियो ना बेखौ दाना दाजाबजोबदो बेसेबां जागोन बेवहाय 8 1 बेवहाय 2 बेनिफ्राय 2 1 ना बेसेबां जागोन बेवहाय दाजाबजोबबा सरि दाजाबजोबबाथ' इसेबां ना इसेबां जागोन बेवहाय इसेबां जायोबा दे जों बानायफिनदो ना बेखौहाय मा होनदों बे मा जाबाय 216 प्लास 512 प्लास 1000 बेखौ दाजाबदो 512 216 8 271 दाजाबनायसो गोरोन्थि ना 1728 1728 दानिया बिनि जों मा खालामनांसिगौ दाना किउब रुट दिहुननांसिगौ आर किउबनि मानखौथ' नाङा जोंनो आरनि मानखौसो नांगौ नालाय ना होमबा दाना मा खालामगोन आरखौ लाखियोबा ओरैजाय किउब रुट 1728 मा खालामदो जोङो किउब रुट दिहुननांगौबा बिनि कन्ट्रदा दिहुननांगौबा आगदानिफ्राय मोनथाम लादो ना बेयाव मा दं से माखौ जोङो किउब खालामबा से मोनगोन जोङो सेखौ दानिया मा दं मोनसेयावहाय 8 जे माखौ जोङो किउब खालामबा मोनसेयाव 8 मोनो होनदोङो 2 2खौ किउब खालामबाल'सो जों मोनसेयाव 8 मोनगोन अब्ला मा जागोन बेनियाहाय अपसन नाम्बार ए 12 सेन्टिमिटाराहाय नेक्स्टआव दं गंसे घड़ीनि मिनिट दाबुनि लावथाइया 14 सेन्टिमिटार मिनिट दाबुआ 5 मिनिटआव गोसारथि जानाय दब्लायथि दिहुन जे मा होनदों बेवहाय The length of the minute hand of a clock is 14 cm. Find the area swept by the minute hand in 5 minutes. जे हमना लाबाय बे मोनसे घड़ी बेंखन महरनि ना जे मोनसे बेंखन महरनि बेवहाय मा होनदों मोनसे घड़ीनि जेनाखि मिनिट दाबु बेयो बेसेबां होनदों 14 सेन्टिमिटार आरो बियो बेसेबां सोमजिहोदों 5 मिनिटावहाय ना 5 मिनिटाव बेसेबां डिग्री सोमजियो बिनिखौ होमबा जोङो 5 मिनिटावहाय सोमजिहोनाय नैबेनि मा खालामनांगौ जोङो दब्लायथि दिहुननांगौ बेवहाय होमबा नैबेहाय जाबाय सेक्टरनि बिनि दब्लायथि दिहुननांगौ अब्ला मा जागोन बेवहाय जोङो मा मिथिगौ जे मोनसे बेंखननि गासै खनाया बेसेबां जायो 360 ना होमबा जोङो 5 मिनिटाव बेसेबां जागोन नाय बेखौ मा खालामनांगोन जोङो 60 मिनिट थायो बेसेबां जागोन 1 मिनिट बेखौ बाना मा जागोन 1 मिनिटावहाय 6 डिग्री थागोन आरो 5 मिनिटनिखौ होनदों बेवहाय बेसेबां जागोन 30 डिग्री 5 मिनिटाव बेसेबां जागोन बे 30 डिग्री होमबा जों बे सेक्टरनि जेनाखि दब्लायथि दिहुननायनि फर्मुला बे मा जायो 360 डिग्री थीटा बाय 360 इनटु पाइ आर स्क्वायर जायो थीटा माने मा बेवहाय खनाया बेसेबां जादों बेवहाय 30 डिग्री जाबाय 360 बेनिफ्राय पाइयाहायथ' 22/7 आरा मा जाखो बेवहाय नैबेनो जागोन आरनि मान मा होनो दाबुनि लावथाइयाहाय होमबा बेसेबां जागोन बेवहाय आर स्क्वायर ना आर स्क्वायर जानाय लोगो लोगो मा जासिगोन 14 इनटु 14 होमबा 0 जों 0 3 जों दानबाथाय 12 ना 7 जों दानबा 2 2 जों दानबा 3 मा जागोन बियो गायावहाय 3 थाबाय माया जागोन अपसन नाम्बार सियाहाय 154/3 सेन्टिमिटार स्क्वायर 12 जों बेखौ सानजाबदो 12 जोंहाय मा होनदों 14 खौ सानजाबो ना माने बेयाव मोनबाय 154 ना
सरि बेवहाय एसे गोरोन्थि जाबायना सानजाबनायाहाय जायखिजाया एन्साराहाय बे जागोन ना 154/3 आहाय बानाय थादो सरि बेवहाय एसे गोरोन्थि जादोंमोन ना मा होनोमोन बेवहाय 30 360 इन्टु बेवहाय बावलांदों ना एसे मिस्टेक जादों दानियाहाय 14 इन्टु 14 0 0 बेखौहाय 12 ना बेखौ दाननायाहाय 2 जों बेखौहाय 6 जायोना बावदों 3 11 होमबा जागोन बेयो 11 जों 14 जों 154 डिवाइडेड बाय 3 ऑप्शन नंबर C आहाय ना दाना नेक्स्टआव दङ मा दं बेवहाय 78 इन्टु 78 इन्टु 78 55 45 45 78 78 78 45 45 45 हमना लाबाय 78 खौ जोङो a लाबाय बा जोङो x लाबाय ना a खौ लाबाय a मोनथाम सानजाबाय a क्यूब माइनास मा दङ b क्यूब आरो मा दङ a स्क्वायर माने a मोननै प्लास नैबे a बियो b a b प्लास b स्क्वायर जेब्ला बेबायदि जायो अब्ला नैबे जोङो नैबेनि मा मोनो जोङो a क्यूब माइनास b क्यूबनि समान मा मोनगोन जोङो a प्लास b सरि माइनास ना माइनास प्लास बासो प्लास जागोन दे बेवहाय माइनास b ना मा जागोन फर्मुलाया a माइनास b मा जागोन a स्क्वायर प्लास ab प्लास b स्क्वायर ओमफ्राय बेखिनिया जागोन ना दानिया जोंना नैबेखौ मोनदों जोङो मा जागोन बेवहाय a क्यूबनि जायगायावहाय मा फज'दो जोङो नैबे a माइनास b माने बिनि समान नैबेयो ना बेवहाय a स्क्वायर प्लास ab प्लास b स्क्वायर डिवाइडेड मा जागोन बेवहाय a स्क्वायर प्लास ab प्लास b स्क्वायर मा बिसोर मोननैजों केन्सेल जाबाय ना माबाया थागोन a माइनास b आहाय a माइनास b होमबा जों थोंजोङै मा खालामनांगोन बेखौहाय a माइनास b खालामबानो जाबाय आरो मा जायो नोङो जेब्लानाखि बेबायदि थागोन मा जायो जेब्ला कुइसनावहाय बेबायदि नुयो a क्यूब माइनास b क्यूब ओमफ्राय a स्क्वायर माइनास ab सरि प्लास b स्क्वायर बेबायदि नुयोबा थोंजोङै मा खालाम a माइनास b खालामबानो जाबाय होमबा 78 माइनास मा खालामनांगोन जोङो 45 अब्लासो जागोन बेयो 33 ऑप्शन नंबर D आहाय ना बेबायदि आरो जुदि याव प्लास थायोबा नैबे मा जागोन प्लास ना दाना नेक्स्ट नैयावहाय नाय यो 598 प्लास 194 होल स्क्वायर माइनास 598 माइनास 194 इबो 598 598 इबो 194 इबो 194 ये प्लस ये माइनास ना बायो x प्लस a प्लस b आरो a माइनास b नि महराव दं होमबा a प्लस b होल स्क्वायर नि महराव दं होमबा मा जायो a स्क्वायर माइनास 2ab प्लस b स्क्वायर आरो मोनसे मा दङ a माइनास b होल स्क्वायर सरि a प्लस ना बेयाव मा जागोन माइनास a स्क्वायर माइनास 2ab प्लस b स्क्वायर दाना जों मा खालामदों बिनिफ्राय बेखौ दानख'नो प्लासनि माइनासखौ होमबा बिनिफ्राय बेखौ दानख'नांसिगोन जोङो होमबा a निफ्राय बेखौ दानख'बा a स्क्वायर जाबाय ना a स्क्वायर केन्सेल b स्क्वायर केन्सेल नैबे माइनास जायोबा मा जागोन नैबे माइनास मा जासिगोन प्लास होमबा मा जायो मानि नैबेथ' प्लास मोन ना होमबा इसोर सिना माइनासा प्लासा माइनास जाबाय माइनासा प्लास जाबाय होमबा 4ab मा जागोन बेवहाय 4ab जाबाय ना जेब्ला a प्लस b होल स्क्वायरनिफ्राय माइनास a माइनास b होल स्क्वायरखौहाय माइनास खालामनाय जायो अब्ला मा जागोन 4ab जागोन 4ab मा जासिगोन जोङो 4ab अब्ला याव मा जासिगोन नैबेथ' a प्लस b ना बेयाव मा जागोन 4ab जागोन बेनिफ्राय मा थागोन बेवहायथ' ab दंखायो ना नैबे ab नि महराव दं होमबा मा जागोन बेवहाय a आ बेसेबां 4 इन्टु 598 इन्टु 194 होमबा ab यावहाय 598 इन्टु 194 194 जों 194 598 मा जागोन एन्साराहाय 4 ऑप्शन नंबर B आहाय दाना नेक्स्टआव दङ जे मोनसे मोननै महरसे आखान्थि थामफोरनि रुजुथाया 4 रुजुथाय 9 बे आखान्थि थामफोरनि दब्लायथिनि रुजुथाया जागोन जेब्ला महरसे आखान्थि थामफोरनि रुजुथाया होनाय थायो अब्ला आरो बिसोरनि दब्लायथिनि रुजुथाय दिहुननांगौ जायो अब्ला बे रुजुथायखौ मा खालामनांगौ जोङो डाइरेक्टहाय थोंजोङै स्क्वायर खालामबानो जाबाय अब्ला मा जागोन 16:81 ऑप्शन नंबर D आहाय नेक्स्टआव दङ जुदि मोनसे AP नि गिबि बिदाबनि मा होनो बेवहाय गिबि बिदाबनि दाजाबगासेया 10
1050 आरो बेनि गिबि बिदाबा 10 अब्ला 20थि बिदाबखौ दिहुननांगौ जोङो। बेवहाय मा होनना बुङो मा दङ 14थि बिदाबनि दाजाब गासै 14थि सिमावहाय ना जेनेबा हमना लाबाय बेवहाय x + 1 बेफोरबायदि गासै 14थासिमनियावहाय दाजाब गासैया बेसेबां जायो होनना बुंदों बेवहाय 1050 बा s हमना लाबाय s एबा a s14 ना s14 बेयो मा जागोन होनबाथाय 1050 n नि माना बेसेबां जागोन होनबा 14 बेवहाय ना बे n s n जायो s n ना ओमफ्राय n आहाय मा जागोन बेवहाय 14 बेसेबांसिम बेयो ना 14थासिम नालाय ना टार्मावहाय बेनिफ्राय ए मा जागोन गिबि बिदाब मानि ए बेबो गिबि बिदाबा होनाय दङ 10 होमबा 10 जाबाय। दानिया जे होमबा 20सिमावहाय बेसेबां जागोन ना दाजाब गासैखौ दिहुननांगौ 20थिसिमावहाय होमबा s n नि समान मा जायो फर्मुलायाहाय n/2 2a + n - 1 d माने डिफारेन्सनि बे a दे डिफारेन्स ना दाना मानखौ फज'दो जोङो बेयावथ' मा जाबाय sn नि माना बेसेबां 1050 sn माने बेवहाय s14 जाहैगोन माने sn आहाय माने बेसेबां बिदाबसिम ना बेवहाय 14 खौ लादों बेवहाय मा जागोन बेवहाय जासिगोन 1050 n नि माना बेसेबां n नि माना 14 14 खौ जों बेवहाय 14 खौ जों थोंजोङै 2 जों रानखानोसै बेसेबां जाखो 7 आरो 2a a नि माना 10 a जों 2 जों सानजाबबा माने 2 जों 10 जों सानजाबा बेसेबां जायो 20 प्लस n नि माना 14 निफ्राय 1 थांबा 13 d ना थोंजोङै बानायखाबाय बेखौहाय दानिया मा खालामनांगौ जोङो बेखौहाय ना 1050 ओरैजाय मा दङ मा मोनगोन जों होनबाथाय बेखौ जोङो जुदि बानायबा 140 ना 7 जों 20 सानजाबा 140 प्लस 7 जों 13 सानजाबा 91 d दानिया जोङो मा खालामदो बेफोर फारसेखै लाबोदो 1050 - 14 = 91 d बे जाबाय दानिया जोङो डिफारेन्सआ बेसेबां दं बेखौ दिहुननोसै ना माइनास खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 6 ना मा जागोन बेवहाय सरि है 140 बेयो ना 140 होमबा 019 बे 5 ना 910 समान 91 d बा 91 जों 91 होनबा 1 0 दं नालाय 0 होमबा डिफारेन्सआ बेसेबां जागोन 10 दाना जोङो 20 बिदाबनि दाजाब गासैखौ दिहुननांसिगौ जों ना 20 बिदाबनि दाजाब गासैखौ जों दानिया दिहुननांसिगोन होमबा a20 मा जागोन होमबा बेवहाय मा जागोन ए जागोन एयाहाय बेसेबां जोंनाहाय 10 ना मा जायो थाबाय सापस sn एबा an समान मा जागोन बेवहाय a प्लस n - 1 इनटु d जायो ना होमबा sn आ मा जागोन s20 खौ दिहुननांगौ जोङो होमबा ए बेसेबांमोन 10 मोन प्लस n आ बेसेबांमोन n आ जाहैबाय 20 जोंनिया एबारनिया 20 जाबाय मानो होनबा जोङो 20 खौ दिहुनदों 20 होमबा 20 निफ्राय 1 थांबा 19 डिफारेन्सआ बेसेबां 10 ना डिफारेन्सआ 10 जाबाय नै दानिसो मोनदों जों बियो ना अब्ला दाना मा जाबाय जोङो मा मोनगोन बेवहाय 10 प्लस 190 बेसेबां बेवहाय 200 अप्शन नम्बर d आहाय नेक्स्टआव दङ q बिन्दोनिफ्राय बेंखनसिम बोनाय नांजित हांखोनि लावथाइया 24 सेन्टिमिटार q निफ्राय o मिरुनि जानथाया o निफ्राय मिरुनि जानथाया 25 सेन्टिमिटार बेंखननि सखावा जाबाय जे मोनदों बेवहाय 10 नांजित हांखो मानि मा टेनजेन्ट होननानै बुङो जोङो जायखौहाय ना बिनि जानथाया बेसेबां होनना बुंदों 24 सेन्टिमिटार हमना लाबाय बे मोनसे बेंखन जे मोनसे बिन्दोनिफ्राय नैबे नांजित हांखोनि लावथाया बेसेबां होनदों 24 सेन्टिमिटार आरो नैबे बे q बिन्दो आरो बिनिफ्राय मिरुनि जानथाय बे बेसेबां होननानै बुंदों बेखौ हमबाय जोङो p ना आरो बे मिरुनिफ्राय जानथाया बेसेबां होनदों 25 दाना जों माखौ दिहुननांगौ नैबेखौहाय दिहुननांगौ जोंना बेखौहाय दिहुननांगौ बिनि जखाया बेसेबां
सखावाहाय बेसेबां बेखौ दिहुननांगौ नैबेनिफ्राय जे जों माबा मोनसे सखावनाय लोगो लोगो जे मिरुनिफ्राय जायखिजाया बेंखननि बिन्दोसिम फोनांजाबनाय हांखो खोन्दोखौनो मा होनना बुंगोन जोङो सखाव होननानै बुङो जोंना बेनिफ्राय बेयो मा मोनसे आखान्थिथाम जागोन जेब्लायबो नैबे खनायाहाय मा जायो नांजों थांखो आरो सखाव बिसोर मोननैजों बानायनाय खनाया जेब्लायबो खनाथि खना जायो खनाथि खना जानाय लोगो बे पारपेन्डिकुलार माने खनाथि आखान्थिथाम जाबाय अब्ला जों बेवहाय पाइथागरासनि फर्मुला बाहायनो हायो पाइथागरासनि फर्मुलाया जाबाय लाव आखान्थिनि बर्ग 25 स्कुवेर समान मोननै आखान्थिनि बर्गनि दाजाब गासै होमबा x लाबाय जोंना बेखौहाय बेसेबां जागोन बेयो 625 आरो ओरैजाय बेसेबां जाहैगोन बेखौहाय बानाय माने 24 ना 24 ना बेसेबां जासिगोन होनबाथाय 24 16 1 ना 8 9 बेनिफ्राय ओरैजाय 8 4 होमबा 5 76 प्लास x स्कुवेर 576 x स्कुवेर ना दानिया x स्कुवेरखौ लाखिबाय होमबा 628 माइनास मा जाहैसिगोन 576 जाबाय होमबा 8 निफ्राय 6 थांबा 2 12 निफ्राय 7 थांबा सरि बे 8 नङा ना बेवहाय ना 8 नङा ना बियो लिरनायाव एसे माबा जाबायना प्रब्लेम जाबाय बेयो 5 सो मानो होनबा 625 15 निफ्राय 6 थांबा मा जागोन बे 9 11 निफ्राय 7 थांबा बेसेबां जागोन बेयो 4 दाना बे x स्कुवेर x नि मानखौ दिहुननांगौ जों होनबा रुट ना होमबा 49 नि बर्ग'थिया मा जागोन 7 होमबा एन्सारा मा जागोन अपसन नाम्बार ए आवहाय 7 सेन्टिमिटारहाय नेक्स्टआव दङ बेखौ सिम्प्लिफाइ नोंथांमोना बेखौ बानायनानै कमेन्ट बक्सआवहाय खोन्थाहरबानो जाबाय बिनि एन्सारखौहाय बेसेबां जायो स' दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जायफोरा चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना होदो गोजोन्थों।